Friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव CRPF गोदान साख्रि 9000 नि बारा भेकेन्सि नोंथांमोननि डिटेल्स लाना फैबाय जेराव मेल फिमेल गासैबो हागोन अनलाइन एग्जाम आरो अफलाइन एग्जाम ना अनलाइन एप्लाइ खालामनांगौ ना अफलाइन खालामनांगौ दा गासैबो डिटेल्सआ फैजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन आरो हानाय एसेबां शेयार लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेल दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव CRPF नियाव बेयाव फैनाय लोगो लोगो जों गासैबो अफिसियेल नटिफिकेसन नायगोन दा फार्स्टनि नम्बर 1 सिरियालावनो दङ बेनो जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन लास्ट डेट 25 एप्रिलसिम आरो नोंथांमोना जुनहालागै एग्जाम होनो मोन दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा जों अफिसियेल नटिफिकेसन बेयाव डाउनलड खालामबाय नोंथांमोना डिसक्रिप्सनाव मोनदों लिंकखौहाय चेक खालामबानो जाबाय आरो बिनि एप्लाइ स्टार्ट जागोन 27 मार्चनिफ्राय आरो नोंथांमोना एडमिट मोनगोन 20 जुनाव आरो एग्जामा नोंथांमोना जुलाइयाव जागोन 1 निफ्राय जागायनानै 13 जुलाइसिम सो बयबो रेडि जादो एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन तेजपुर गुवाहाटी डिब्रुगड़ नोंथांमोना जायखिजाया सेन्टारखौ होबानो जाबाय एन्ड बेयाव नोंथांमोना सेलेक्शन प्रसेसखौ नायोब्ला फार्स्टआव जेनेबा एग्जाम जाबाय कम्पिउटार बेस्ड टेस्ट होनना बुङो अनलाइन एग्जाम हिन्दी आरो इंलिश लेंगुवेज मोनदों बिनिफ्राय नोंथांमोना बे जोबनाय लोगो लोगो फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट एबा नोंथांमोननि रानिं जागोन एन्ड बेनिफ्राय डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन आरो मेडिकेल टेस्ट जागोन आरो बेनिफ्राय साख्रि मोननाय जासिगोन CRPFआवहाय वेबसाइटआ बेनो www.crpf.gov.in बेयाव फैनानै हागोन एप्लाइ खालामनो 21,000 निफ्राय जागायो बेयाव CRPF साख्रियाव आरो 69 सिम जाहैयो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों मेल फिमेल दा नोंथांमोना 9,000 to 12 दङ नाथाय बिनि एसे बारा दङ गासैबो लानानै आरो हौवाफोरा दङ पस्टआ 9,105 आरो हिन्जावफोरा दङ 107 भेकेन्सि सो नोंथांमोना बेयाव भेकेन्सिखौ नुनो मोनबाय एन्ड बेनिफ्राय आसाम स्टेटआव नायोब्ला ओभारअल पस्टआ दङ 275 बोथ साइड मेल फिमेल एन्ड बिनि पस्टआ जाहैबाय ड्राइभार मटर मेकानिक दङ बेनिफ्राय कबलार दङ कारपेन्टार दङ टेलर दङ बेनिफ्राय ब्रास बेन्ड दङ पाइप बेन्ड दङ एन्ड बागलार दङ एन्ड बेनिफ्राय गार्डिनार दङ पेन्टार दङ कुक दङ वाटार केरियार दङ एन्ड वाचारमेन दङ बार्बार दङ साफाय कर्मचारि दङ गासैखौबो लानानै 275 आसाम स्टेटआव मोजां भेकेन्सि दङ एन्ड बेनिफ्राय जोङो नायसै दानिया बेसेबां क्राइटेरिया नांगौ एग्जाम सेन्टाराथ' नोंथांमोना मिथिखाबाय बेनो जाबाय आसामावनो मोनगोन तेजपुरानो जा गुवाहाटीयानो जा एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय दायो बेसेबां बैसो आरो बेसेबां फरायनांगौ जों बेखौ नायनांगोन एन्ड बेखायनो जों फैबाय डाइरेक्ट क्वालिफिकेसनावहाय एन्ड बैसोआव दा बैसोआ ड्राइभार पस्टआव 21 इयार्स मिनिमाम मेक्सिमाम 27 इयार्ससिम बेनिफ्राय एसटि बेसेबां बारा मोनो जों बेखौबो नायगोन एन्ड बेनिफ्राय कनस्टेबलाव गुबुन पस्टआव 18 निफ्राय 23 इयार्स एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम बैसोआ जोंहा 5 इयार्स बारा मोनोब्ला दा कनस्टेबलाव 28 इयार्ससिम हासिगोन एन्ड बेनिफ्राय 32 इयार्ससिम हागोन बेनो जाबाय ड्राइभार पस्टआव मानोना 5 इयार्स बारा सो बिनिफ्राय दायो जोंहा नायनो फैदो बेसेबां क्वालिफिकेसन नांमारगौ पस्ट वाइसआवहाय दा बे पस्टआ टेकनिकेल आरो ट्रेड्समेन मोननै रोखोमनि फैदों जों जेराव इलिजिबल जायो बेयावनो नोङो एप्लाइ खालामनो हागोन दा हमना ला जोंहा ड्राइभार पस्ट एप्लाइ खालामबा नोंथांमोननि क्वालिफिकेसना 10 पास खालामनानै लाइसेन्स थानांगोन नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगौ आरो सो अब्लानो हागोन एन्ड हेभि ट्रान्सपर्ट भेहिकल ड्राइभिं लाइसेन्स HMB थानांगोन LMBआ जानाय नंला एन्ड बेनिफ्राय मेकानिक मटरावहाय मिनिमाम 10 पास बिदों आरो लोगोसे नोंथांमोनाहाय नै मिनिमाम मेट्रिक पास बिदों आरो बे मेकानिक मटरावहाय 10 पासआनो जागोन जेबो नङा 10 पासआनो जागोन आरो एन्ड बेनिफ्राय टेकनिकेल क्वालिफिकेसन होनोब्ला 2 इयार्स ITI खालामनाय जानांगोन मेकानिकेलनिफ्राय अब्लासो हागोन बे पस्टआव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना फर अल आदार ट्रेड्समेन होनोब्ला मिनिमाम 10 पासआनो हागोन मिनिमाम 10 पास जाबानो नोंथांमोना हागोन गुबुन पस्टआव आरो बेनिफ्राय पायनियाराव होनोब्ला सो पायनियार मोनसे विं दङ सो बेखौ नायोब्ला नोंथांमोना बेयावबो 10 पास बिदों लोगोसे टेकनिकेल क्वालिफिकेसन बिदों बेवहाय 1 इयार एक्सपिरियेन्स होनना बुंदों आरो सो अब्लासो हागोन बे पस्टआव नाथाय गुबुन ट्रेड्समेनाव 10 पासआनो हाजोबगोन दा बेनो आरो लोगोफोर हाउ टु एप्लाइ होनोबा अनलाइन खालामनांगोन जुदि भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आपडेट लाना फैगोन अनलाइननि आरो बे एप्लाइ स्टार्ट जागोन 27 मार्चनिफ्राय नोंथांमोना नेथ'नांगोन जेब्ला 27 जायो नोंथांमोना लाना फैगोन STPआव पेमेन्ट नाङा जेबो पेमेन्ट नाङा STPआवहाय निल नोंथांमोना मोनदों एन्ड एग्जाम सेन्टार होनोब्ला गुवाहाटीखौ जों डाइरेक्ट नायनो हायो आसाम स्टेटआव फैनानै बेनो जाबाय डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मोनदों लखिमपुर सिलचर तेजपुर बेयाव नोंथांमोना हिन्दी आरो इंलिसजों एग्जामखौ होनांगोन दे दा बेनो आरो एग्जाम पास जायोबा नोंथांमोनानो एग्जामनि साबजेक्टआ दंखाजोबो 100 मार्क्सनि 2 आवार्स टाइम्स मोनदों एन्ड बेनिफ्राय जेनेरेल इन्टेलिजेन्स दङ रिजनिं दङ GK दङ
जेनेरेल एवारनेस दङ, मेथ्स दङ, इंलिश आरो हिन्दी मोननैनि गेजेराव मोनसे लिरबानो जागोन। नेगेटिभ मार्किं दङ 0.25 नोंथांमोना मोनब्रै रं जायोबा 1 नाम्बार नोंनिफ्राय दाननाय जागोन। अके स' बेनो जाबाय अनलाइन एग्जाम आरो बे सिलेबासखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला। दा हाइटआ 170 सेन्टिमिटार एसटिआव एन्ड बेनिफ्राय 157 फिमेलावहाय, नाथाय एसटिआव बेसेबां दं बेखौ नायो जाबाय जोंहा 162.5 सेन्टिमिटार मेल एन्ड फिमेलाव 150ल' अब्लानो जागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे मोजां होयो, नाथाय जोंनि नर्थ इस्ट एसटिआ 76 जागोन एन्ड 5 सेन्टिमिटारा बारायनांगोन। अके बेखौथ' मिथिखाबाय। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रानिं बेसेबां खालामनांगोन, बेनो जाबाय 5 किल'मिटार खारनांगोन हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 1.6 किल'मिटार खारनांगोन 8:30आव, हौवाफोरा 24 मिनिट्स टाइम मोनदों। दा बेनोमोन गासैबो सिलेक्सन प्रसेसा नोंथांमोना मिथिखाबाय। आं आसा खालामो डिटेल्सखौ मोनजोब्बाय।